हेलौ गाइसमोन ओमफ्राय नै आं दा दुब्लियाव थांनो नागिरदों ओमफ्राय दा दुब्लियाव फैनानै ओमफ्राय एसे आद्रा थानाय दंमोन ना खोथिया थिलि ओमफ्राय बेखौ दा जावग्लिनानैसो गायनांगौ आरो ना गाइसमोन ओमफ्राय आं दा दुब्लियाव फैबाय गाइसमोन ओमफ्राय दा बेखौ जावग्लिनोसै एसे जावग्लिनानै आरामसे गायनोसै जावग्लिनांगौ दा नै जावग्लिबाय माबाबो गैलाना एसे आद्रा थानाय दा बेखौ जावग्लिबाय जाहांबाय खावसे नै जावग्लिहांबाय जावग्लिबावनो र' जावग्लिखांबाय आङो दा दफा गैला दा गाग्लिनांसिगौ जावग्लिखांबाय दा गाग्लिनांसिगौ आरोना बायथ' गैला मोसौ लामाबो गैला नालाय ओमफ्राय दा बिदिनो जावग्लिनानै गाग्लियाबो उफाय गैला मेंलायलायथारो ओमफ्राय दा फिनसे जावग्लिखांबाय दा फिनसे जावग्लिबावनानै गायनोसै दा लागा फिनसे जावग्लिबावबानो मोनबाय एबाराव मोनसै नै दा खोथिया थिलि नाङा नै दा जावनो अबाय नै खोथियावनो मोनसिगोन नैलाय ओरैनो आलदामोन ना ओमफ्राय नै मोनसिगोन दा जावग्लिगासिनो गैया मोनसै खालामजोबगोन दा गोलोमफ्रुबाय आं दा दसे रेस्ट लाथ'दों ओमफ्राय गोलोमलायबाय बिराद मेंबाय नै आं दा जावग्लिखांनानै नैबेलाय मोनबायानो दा नै दा गायनोसिगौल' गोलोमफ्रुबाय बार खोलोमदों जासिनो जावग्लिनांगौ गायनांगौ नै फाइनालि ओमफ्राय आं नै दा गायसिमोन ओमफ्राय आं दा गायखांबाय ओमफ्राय दा गायखांनानै न'आव फैबाय गायसिमोन